बिसायख'थिनि बाथ्रा बुङोबा दिनै इउपिपिएल हिसाबैथ' जों जोबोद मोजां खामानि मावगासिनो दङ। जोंहा दासिमाव जोंनि एकदम ग्रासरुट लेभेलनिफ्राय खामानि मावनानै जि मोननाय बे बाथ्राखौ नायोब्ला 25निफ्राय 30 बिनि गेजेराव इउपिपिएल हिसाबै जों देरहागोन, बे एकदम सैथो खोथा। नैबे समस्थियाव बेसेबां लाभ लानानै देरहागोन नोंथांनि बिजाथिया? बेखौ जोङो दा खामानि मावबाय थादों। नैबे समाव जोङो खाथाङै बुंनो हायाखैनो देरहागोन, बे हले सैथो। डिफारेन्सआ बेसेबां फैगोन बेखिनिखौ जोङो बे बिसायख'थिनि खामानि मावबाय थानाय निसय बे टाइमाव जों आरोबाव थाल मोनगोन। गामाखालि बोसोरनि बायदिखौ नायोब्ला बा दाखालि जोंनि बाइ इलेक्सननि खोथाखौ नायोब्ला नैबे समस्थियाव जोङो गैयाब्लाबो 3निफ्राय 4 रोजा डिफारेन्सआ जोंहा दंखायो। बेनिखायनो एइबाराव जोङो 6निफ्राय 7 रोजा डिफारेन्सआव निसय जों फैगोन आरो बेजों देरहागोनखौ जों रोखा नुहुरो। हाया गुबुन गुबुन सम्पथिफोरनि गेजेराव बयनिख्रुइबो इम्परटेन्टसिन, बयनिख्रुइबो गोनांसिन सम्पथिया जाहैबाय बे हायानो। आरो बे ओनसोलाव गोबाव समनिफ्रायनो रायजो जाबोदोंब्लाबो जोंनि फरेस्टआव थानाय नोगोरारिफ्रा हानि मोन्थाय बेखौ मोननो हायाखैमोन। नाथाय जोंहा जिथु थांनाय 2027 मायथाइनि जिखिनि बिटिआर सुक्ति जाबाय, बे बिटिआर सुक्तिनि दफायावबो लिरनाय दं आरो 2006 मायथाइनि जे फरेस्ट डुवेलार्स राइट एक्ट जोंहा दङ, बे एक्टनि गेजेरजों आरो सुक्तिनि मोनसे दफा बायदियै जोंहा हा होनायनि जे बाथ्रा दङ, बेखौ लानानै दिनै चिरां जिल्लानिनो बे सिडली समस्तिनि सिङाव थानाय बिटिसिनि निसिमा बियाबनि सिङाव थानाय नैबे मालिबिथा ओनसोलाव बिनि बेक्तिगत भाबैनो जा बा माखासे फसंथानफोर जेरै स्कुलफोर दङ बा बिदिनो क्लाबफोर दङ, बेबायदिनो थानसालिफोर, मन्दिरफोर, गिर्जाफोर दङ, बे गासैखौबो लाजोबनानै 421 माने खान जेबा बेबायदिनो अनुस्थानफोरनो हानि जे मोन्थाय बेबा लेन्ड पसिसननि जे सार्टिफिकेट बेखौ दिनैहाय राननाय जाबाय। दा बेयाव फैनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। बे जोंनि इउपिपिएल सरकार थामहिनबा प्रमद बर' बिथां दैदेननाय सरकारनि मोनसे रायजोनि खाथियाव मोनसे प्रतिश्रुतिमोन, मोनसे बाथ्रा खानाय दंमोन। बेखौ दिनैहाय होनानै जोङो रायजो राजानि फारसे मोनसे अनसायनाय दिनैहाय बे सरकारा होदों। हानि गैयैनि थाखायनो माब्लाबा फरायनांगौनि टाइमाव, हायार इडुकेसन लाहैनांगौनि समाव मालाबा डमिसाइल सार्टिफिकेट, मालाबा पिआरसि बा गुबुन गुबुन सरकारि खामानिफ्राव हा देखायनो हायैनि थाखाय माखासे डकुमेन्टफोरखौ बिथांमोनहा जगार खालामनो हायामोन। दिनै हा मोननायनि उनाव बेफोर जेंनाफ्रा निसय जोबसिगोन आरो बेजों थारैनो गोजोन सान्थिनि बाथ्रायाबो निसय सरजाबनानै दङ। मानोना गोजोर मोनसे सान्थि लाबोनांगौ जायोबा बेफोरबायदि माखासे खामानिफ्रा निस्सय रायजोनि गोसोआव निस्सय मोनसे रंजाखांनाय फैयो, मोनसे गोग्गानाय मोनसे फैयो। बे खामानिखौनो दिनै सरकारा मावनाय जादों आरो बेयाव आं बाहागो लाफैदों। बेसेबांसो सिट लाना देरहागोन होनना सानो एबार? बिसायख'थिनि बाथ्रा बुङोबा दिनै इउपिपिएल हिसाबैथ' जों जोबोद मोजां खामानि मावगासिनो दङ। जोंहा दासिमाव जोंनि एकदम ग्रासरुट लेभेलनिफ्राय खामानि मावनानै जि मोननाय बे बाथ्राखौ नायोब्ला 25निफ्राय 30 बिनि गेजेराव इउपिपिएल हिसाबै जों देरहागोन, बे एकदम सैथो खोथा। नैबे समस्थियाव बेसेबां लाभ लानानै देरहागोन नोंथांनि बिजाथिया? बेखौ जोङो दा खामानि मावबाय थादों। नैबे समाव जोङो खाथाङै बुंनो हायाखैनो देरहागोन, बे हले सैथो। डिफारेन्सआ बेसेबां फैगोन बेखिनिखौ जोङो बे बिसायख'थिनि खामानि मावबाय थानाय निसय बे टाइमाव जों आरोबाव थाल मोनगोन। गामाखालि बोसोरनि बायदिखौ नायोब्ला बा दाखालि जोंनि बाइ इलेक्सननि खोथाखौ नायोब्ला नैबे समस्थियाव जोङो गैयाब्लाबो 3निफ्राय 4 रोजा डिफारेन्सआ जोंहा दंखायो। बेनिखायनो एइबाराव जोङो 6निफ्राय 7 रोजा डिफारेन्सआव निसय जों फैगोन आरो बेजों देरहागोनखौ जों रोखा नुहुरो।